औ दङ दङ। अमा बेदर बाजाराव थांनि। ओरैबायदि अखा हादोंना लोगोफोर, जोंना ओरैबायदि अखा हादों आमगुरियावहा बेदर बाजार बियो नै बेदर बाजार। ओमफ्राय दा देन्जार अखा हादों आरोना, देन्जार अखा हादों, लेथ्राथारसैलै ओरैबायदि। फैयो आङो नै ओमफ्राय दा लोगोसे नैबे दैलाम जाहैबाय, अखा हादों गुफुरल'खा आरो ओरैबायदि अखा। दा बेदर फानग्राफ्रा नै बैनाय दा अखा हादों आरोना नै ओमफ्राय नै बेदर सुग्रा जोंहा ब्रादारा नै ओरैबायदि। ओरैहाय ओरैहाय 340, ओमफ्राय ओरैहाय नै बैनाया नै ओरैबायदि अमा बेदर। ओमफ्राय ओरै आमाइ नै आमाइ अमा बेदर फानो आरोना। ओमफ्राय ओरैहाय नै सासे फानगासिनो दङ, बेदर बायग्राफोरबो दङ हनै ओरैबायदि आरोना। औ ओरैहाय नै ओरै बेदर आरोना दे लोगोफोरना। ओमफ्राय दा बेबायदिनो अखा हादों, अखाया दिनै फार्स्ट हानाय जाबाय। बहुद माने हाद्रिनि उसुबिदायावहाय सोरबा सोरबा गगा मोननानै खिफि गुलायगासिनो दङ। ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैहाय सोरबा सोरबाया बेदर गोदागासिनो दङ। ओमफ्राय दा हाद्रिजोंहायनो सेस मानसिफ्रा बेमार जाबायमोन आरो। ओमफ्राय दा लोगोसे दिनै अखा हानायनि थाखायनो एसे सुस्रांबाय जानो हागौ बेमारफ्रा, माने नैबे खम जाबायमोन हाद्रिजोंनो राननायजों। आस्सा माने राननायफोरजोंनो गेसफ्रा खम जाबायमोन, मानसिफ्रा बहुद बेमारजों गोग्लैसोनानै दंसैमोन आरो। ओमफ्राय दा लोगोसे दिनैनि नैबे अखाजोंहाय एसे बेमारफ्रा सुस्रांजानाय बायदिबो मोनदों आङो। माने नैबे अखाजों सिजानोबो नाङा, जायफ्रा सिजादों बिथांमोना एसे बेमाराव गोग्लैनोबो हागौ। बेनिखायनो नैबे अखाजोंहाय जे जाहाथे रावबो सिजानो नाङा आरोना। ओमफ्राय बेबायदिनोसै। ओमफ्राय दा बेवहाय दं आङो, लोगोसे अखा हादों आमगुरि बाजारावहाय। दा नैबे दैलाम गोजा बियो नै ओरैजाय माख्रा दै, खाना माख्रानिफ्राय फैनाय एकदम खालामाथि हाजोनिफ्राय फैनाय दैया बेनो नै ओरै सौसिलाबायफैजोबो आरोना एकदमबारे। मा मा हाजोनिफ्राय फैयो आमाय बे दैया? हाजो आगर। हाजो आगर। औ। ओमफ्राय? खालामाथिया गाहायाव। औ। हाजो आगरा एसे गोजौआव। आस्सा। बेनि गोजौआवहाय गंगार हाजो जाहैबाय गलटेक। अ गंगार हाजो। औ। ओमफ्राय दालिम थाहैबाय, सेंबा थाहैबाय। सेंबाबो दं। ने? औ। आस्सा। औ, गोदो खुसेर फाराम दंमोन एसे सिनामाव। गलटेकनि सिनामाव। ओमफ्राय? दा खुसेर फारामा गैला। दा ओमफ्राय नों मिथिनाय बायदिब्ला बे भुटान हाजोआवहाय मा मा हाजोफोरनि नाम दङ? हाजोआबो ओरै सिनाहा थाबाय हाजो मावरिया। ओमफ्राय ओरै खालामाथि थाबाय, गलटेक थाबाय। ओमफ्राय होजोंहाय दालिम थाहैबाय। औ, बहुद हाजो दङ ने? हाजो दं। ओमफ्राय माबा ओरै नास्राय ओरै हाजो गाहाय थाबाय जोंना। माबा नास्राय बिलो थिलो दङ? नास्राय बिलो दं हरै। आस्सा, बहुद गोबां हाजोनि नामफोर दंना जोंहाय। हरै रन्दै दैसा थाहैबाय। रन्दै दैसाबो दङ? औ, सानजाजों। बासुगि थाबाय, बासुगिराय। रन्दै दैसा, एमाव दैसा। आस्सा। ओमफ्राय हरै थांबाय नोङो खुलुमनि हाजोआ थाहैबाय। ओमफ्राय दा बेबायदिनो बेवहाय मोनसे खामानियाव थांनो फैदोंमोन आङो। ओमफ्राय बेजों लोगोसे माने एकदमबारे अखायानो रेस्ट गैया आरोना नै। ओमफ्राय दा बिनिखायनो जोङो थाथ'नानै दङ। दा एकदमबारे अखायानो डिस्टार्ब आरो नै नै बेवहाय बेबायदि। ओमफ्राय थांगौ जानि थांबा एसे मोनजागोन ना। ओमफ्राय दा बेबायदिनो दङ बेवहाय। आङो नै आमगुरियाव बेदर बाजाराव दं। ओरैबायदि खोलो खोलानाय दंफां बिलाइफ्रा ओरैबायदि साफा जाबाय लोगोफोरना। ओमफ्राय दा आङो बे बेदर बाजारावहाय दंफैयो। थांनो ओंखारदोंमोन मोनसे खामानियाव, ओमफ्राय दा थांनो हानाय नंलिया आरोना लोगोफोर बेबायदिनो। ओमफ्राय दा अखा हानायजों बेबायदि जोबोद माने माबा जाना दङ। ओमफ्राय दा आङो फंबाय सेनाजों आंजों दङ नै। ओरैबायदि आरोना अमा बेदर गोदाग्रा जायगा बियो। ओमफ्राय दा बिदिनो दंथ'यो दसेखिनि आरोना लोगोफोर। आन्दारग्राउन्डआवहाय दोननांगौ जादों आरोना। दसेखिनि थाथ'बाय बेयावनो लोगोफोरना। गोदान मुगानि जों आबादारि। गोदान मुगानि जों आबादारि। अखा हादोंना हायाखै लोगोफोर नोंथांमोननिजों? बबे बबे जायगायावहाय अखा हादों खोन्थाहरदो खसे खसेनो। नै नै फंबाय, 340,000, 340,000। अखा हादों लोगोफोरना, नोंसिनिजों हादोंना हायाखै? जायो नामा? सानैनि साथाम जाबाय राननानै अननानै। दे दे फै फै लाइमाव फै लाइमाव फै। मोजां मोजां सिख्ला महर मोजां मोजां एखौला जिफोद लायो नायनाया। बे महर गाज्रि गाज्रिनिखौहाय नायाना। सिख्ला मोजां फेन्दा गुफुर फैसाया दानो जिखावलायगोन। माबा आं रायहरनि एसे। दै फुदुंदोरा फुङाव। गोजांबायलै, गोजांबाय नोगोदनो सथिबो। ओमफ्राय सावथामबो लांदो। जोंना बिथाङा अमा गोदाग्रा नै। जोंहा अमर फंबाया नै अमा गोदानानै जादों बेस्रा। अमा बेदर सावजानायसै एसे। गोजांबाय नोगोदनो। अर सुबाय नै बेवहाय ज' अर सायनायसै आरोना। गोलोम बोथोर मानि अरसो सायनाङासै जोङो नै। नै ओरैबायदि गोजांबाय गुसु नै। माथो दाउबो गोथैना माथो। सावजानो नागिरदों रायखौनो। ए। माबायाव मोनबोदों। लामायाव नुदों। अखा हानो नागिरदों। अखा हानायनि दाउ हख्लायनायसै नै। नैलै बेबो जोंगोनबा। उनाव हर। हो बे जोंगोनथ' एसे एक नाम्बारा। दा सावजानायसै जों नै अखा हानायजों लोगोसे नै दाउ लकेल, दाउ लकेल ओइ सिबाय। दाउ लकेल होख्लायनायसै आरोखि जों। सोरबाफोर जानो लुबैदोंब्ला खुदै गनाल' थादो। थै मा होनदोंबा? जोंहा अमर फंबाया नै गेन्द्राद्रा माबा मबाइलाव नुजानो लाजिलायबावथिनो नै। ओमफ्राय गस्ला गिजि गाननो लाजियाखै इयो नै फाखोनाखौ नुलाय। गोजांनाया मा जालांबाय? गोजांबाय नोगोदनो सयथिबो। ज' लोगोफोर लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन दै दसेखिनि। ओइ ओइ।